दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, गाहाय नेहाथारि फनिन बसुमतारी, लोगोसे बे आफादनिनो मिरुनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन, बोसोनगिरि खुंख्रा स्वरगियारि मानगोनां बिथां, बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिलांनाय जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां, आसामनि मन्त्रि अजित ब्रह्म बिथां आरो जोंनि गेजेराव एडिजिपि दंफैयो हिरेन नाथ बिथां, बेवहाय बाहागो लानाय जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ एबा एमएलए सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार सुरत नार्जारी मानगोनां बिथां, जौसाङाव जिरायनाय गोबां दैदेनगिरि नोंथांमोन, बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासिबो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर, रायजो राजा नोंथांमोन, आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन। दिनै ब्रैथि बिटिआर एकर्डनि बेखौ जोङो बरायनानै जोङो बे एकर्ड डेखौ दिनै फालिनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावहाय। आरो बे एकर्ड डे फालिनायजों गेजेरजों जोङो थांनाय 4 बोसोराव एकर्ड डेनि गेजेरजों बे एकर्डनि गेजेरजों जोङो मा उद्देश्य दंमोन, मा मोनखो, मा जालांगासिनो दङ, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनायाव बेरखांनाय नुनो मोनदों। आरो बेखौ लानानै आरो दुनायै बाथ्रा बुंबावनांगौ दं होननानै आं सानाखै। मानगोनां एडिजिपि बिथाङा एकर्डखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय मा मा हाबाफारि लागासिनो दङ, बोरै लांनो नागिरदों, बेखौ स्पष्ट भाबैनो बिथाङा नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों। आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा माने जागायनायनिफ्राय जोबजासिम जे जोंनि थांखि बेकग्राउन्डफोरखौ बुंनानै बाथ्राफोरखौ बुंलांबाय। आं फंनैल' दाजाबदेरनानै बुंनो लुबैदों जे जोंनि जे इयुननि बाथ्राखौ जुदि जों सानो, जों मोनसे समाव सानदोंमोन जे जोङो गोग्लैसोनाय, मालायजों नासयजानाय, सरकारा जोंनो जेबो होआ, बेखौ मोनदांनानै जों सरकारनि खाथियाव खुद्रिदों, जोङो डिमान्ड खालामदों, फैयै फैयै डिमान्ड खालामनानै जों आन्दलन खालामबाय, आन्दलन खालामनानै सरकारखौ जोङो रायलायहोबाय, रायलायहोखांनानै जोङो मोनसे सुक्ति खालामबाय, सुक्तिनि गेजेरजों जों माखासेखौ आदाय खालामबाय। आरो बे सुक्तिनि गेजेरजों जोङो बिग्रा जाला, दा जोङो राननानै होग्रा मोनसे थासारियाव जों सौफैबाय। दा बे गासै बाथ्राफ्रा सावरायनायाव जोङो बेरखांनायखौ नुनो मोनदों। दा दिनैनि थारिखआव आङो बेखौल' खावलायगोन जे आथिखालाव जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों गोजोन थासारि लाबोनानै बे ओनसोलखौ जों बबे लामाथिं लांनो नागिरदों बेखौ जों मोजाङै बिश्लेषण खालामनानै बिजिरनानै नायनांगौनि सम जादों। बेखौ जोङो थार ओंथियाव जों बिजिरनांगोन। जोंनि गोरों गोरा, जोंनि साननो गोरों, जोंनि बिमा बिफाफ्रा जोङो साननो रोंनांगोन। खालि जोङो बिनि सायाव राजखान्थिखौ दहाय होनानै सोरबाया पावाराव थानांगौ होनानै बेनि उल्थायै गासिबो बिथांखौ जुदि उल्था जुदि सावरायोबा बेवहाय जोंनि थासारिया मोजां जानाय नङा। जोङो स्पष्ट भाबै बेखौनो बुंनांगोन जे जोङो गोजोन थासारिखौ मोनबाय, जों बेखौ हमथानानै लाना थांनांगोन आरो आखायाव जि गोहो मोनबाय बे गोहोखौनो लानानै जोङो आरोबाव जौगालांनायनि मोनसे थासारिखौसो जोङो लांबाय थानांगौ। आरो बिनि थाखाय जों बयबो गाव गावबागाव जेरावखि थाया मानो जोङो खामानि मावनांगौनि दिनै सम जादों। माखासे सम सिगां बर'निनो गेदेमा दैदेनगिरिफ्रा आं लोगो मोनदोंमोन, सिनियर मस्ट, जायफ्रा माने बर' जाथिनिनो गान्दारि होननानै जोङो बुंनो हायो। लोगो मोननानै बुंबाय आंखौ, रोनगोरा भाइ, मा जाबावगोन, जाथिया थैजोबसिगोन, मा जाबावगोन, मानो बिदि खालामखो? आं बुंदों, खोनासंजोबखांनानै आं बुंदों, आदा नों थानायाव बोरै जाथिया जोबगोन? नोंथ' बर'नि दैदेनगिरि नङा होमबा? नोंथ' दङना दाबो गोथाङै? नों थानायाव जाथिया बोरै जोबगोन? जों थानायाव जाथिया बोरै जोबगोन? आथिखालाव जायफ्रा मावदों बेखौबो गोसो फोथाय, जाय खामानिखौ सिगांनि मानसिफ्रा मावनो हायाखै बेखौनो आखायाव लानानै दिनै मावदोंसो। बेखौ नोङो मोजां नोजोरजोंल' नायनो सोलों, होमबानो गासिबो बिनि सलुसना फैयो। आं गोबां बाथ्राखौ दान्थे बिदान्थेनि गेजेरजों बुंनाय जादों, खारन दान्थे बिदान्थे खालामनायानो जोंनि उद्देश्य नङा। जोंनि उद्देश्यआ जाबाय जे जोङो संग्राम खालामनानै जि फिथाइखौ जों मोनबाय बेजोंनो जाथिखौ जों जौगाहोलांनांगौ।
आरो मोनसे खोथाया रोखा रायजोफोर बे 35 लाख जनहादारनि गेजेराव खालि जोंनि बर'फोरल' गैया बे 35 लाख जनहादारखौ जों ज' बोनथुमनानै लिडारशिप लानानै दिनै जौगालांनांगौनिसो थासारि बेवहाय बाथ्राया नों बर'निल' थाखाय लुबैबाबो माखासे जिनिसा जानाय नङा सोरनिबा थाखायबाबो नों बुंनांगोन भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश बे गणतान्त्रिक देशआव पार्लियामेन्टारि सिस्टेमजों दिनै एमएलए बासियो एमपि बासियो दिनै काउन्सिलाव 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टियाव साफा साफा एमसिएलए फैनानै काउन्सिल गठन खालामो आरो बे सरकारि जन्थ्रआ सोरबा सासे मोनसेल' जनगोष्ठीनि थाखाय रावबो मावनो हाया बे नेम नङा बे जन्थ्रखौ नोङो मानिनानै जुदि थांनो गोसो जायाबा खालि आंनि जोंनिल' जानांगौ होननानै जुदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोबा बेजों जों दावगालांनो हानाय नङा गतिके आङो गुरै बेखौल' खावलायगोन जे मोनथाम जिनिसखौ जोङो दा संग्राम खालामनांगौ मोनसेया जाबाय सोलोंथाइ सोलोंथायाव जों आमुल परिबर्तन लाबोनानै गोदान मोनसे डिजाइनजों जोंनि समाजखौ जों लांनांगोन नैथियाव जाबाय जोंनि हारिमु बे हारिमुआ फोसाबनानै सोदांनानै बेखौ साबना हामना खालामनानै बिश्व दरबाराव गायसननांगोन आरो बिनि थाखाय जों गोख्रों खामानि मावनांगोन आरो मोनसेया जाबाय गेलेमु जोंनि इयुनखौ गेलेमुआव जों गोसो होनानै बे गेलेमुनि गेजेरजों मेलेमै मोदोमै जौगासार होनांगौनि थासारि जों बेखौ डेभेलप खालामनांगोन आरो बे मोनथाम जिनिसखौ गोसो होनानै जुदि जोङो मोनसे संग्रामनि गेजेरजों जुदि लांनो हायोबा मोजां गभर्नमेन्टनि गेजेरजों जुदि जों लांनो हायोबा नायबानो जाबाय जोंनि जि सिमां बे अट'मेटिकलि फैगोन गतिके आं बेखौनो खावलायबाय जे मोनथाम जिनिसनि सायाव जों स्ट्रेस होनानै जोंनि बिमा बिफा जोंनि गोरों गोरा जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि साननो हानाय व्यक्ति नोंथांमोना बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जुदि जों सानलायनानै खामानि मावलायनायनि जुदि सुबिदा लालायोबा फैबाय थानाय समावहाय जोंनि ओनसोलाव निश्चय मोजां मोनसे थासारिखौ मोनगोन होननानै आं सानो गतिके जोबनायाव आं खालि बेखौल' खावलायबाय दिनै जि खामानिखौ मावबाय थादों जि सरकारा जि खामानिखौ मावबाय थादों भारत सरकारा दिनै मावदों आसाम सरकारा मावबाय थादों बिटिसि सरकारा मावबाय थादों मोनथाम इन्जिना खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बिटिसि सरकार हिसाबै दिनै जि खामानिखौ मावदों भारत सरकारखौ बिसासाव लानानै खामानि मावदों आसाम सरकारखौ बिसासाव लानानै खामानि मावदों आरो बे बिसासा दिनैसिमबो मोजाङैनो दं भारत सरकाराबो मोजाङैनो दं आसाम सरकाराबो मोजाङै दं आरो बे थासारियावनो थानानै जोंबो बिटिसिनिफ्राय मोजाङै खामानि मावनानै जोंनि जि सिन्था बेखौ जों जाफुंसार होनायनिसो जों खामानि मावगासिनो दं गतिके रायजोफोर बिसासाव ला दिनैनि आथाला जातिखौ धंस खालामनो थाखाय खामानि मावाखै आरो सोरबाया जुदि सानदोंबा बेजों धंस जासिगोन बेखौनो गोरोन्थि जागोन खारन गासिबो खामानिखौ आं हारसिं रोंगोराया मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ प्रमद बर' हारसिं मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ गबिन्द बर'आ मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ मानगोनां इउजि ब्रह्मआ मावनो हानाय नङा दिनै दिपेन बर'आ जेखौ मावदों इयुनाव आरो बेखौ सोरबाया मावगोन जों मावनो हायैखौ सोरबाया मावगोन आं मावनो हायैखौ सोरबाया मावगोन गासिबो खामानिखौ हारसिङैनो मावजोबनांगौ साननानै गुबुन मावनाया जुदि जायाखै होननानै सानना लायोबा बे आरो जाथि दानायनि बाथ्रा फैनाय नङा गतिके बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो दावगालांनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे बिटिआर एकर्डखौ खालामबाय बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जेरैबायदि स्ट्रेटेजि लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बे राइट डाइरेक्सनाव दंबाय थानांगोन आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि एनडिएफबिनि जेंना दुलाराय बर' फरायसा आफादनि जेंना जातिनि जेंना गुबुन हारिफोरनि जेंना बे गासैखौबो जोङो मोनसे आब्रुथि गोनाङै मोजां मोनसे सिन्थानि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबनानै 35 लाख जनहादारनखौ जाहाथे जोङो ओनसोल हिसाबै जौगालांहोनो हायो बेनि बागै जोङो सानलायनानै खामानि मावनो सम जादों आरो बेनि थाखाय जों आवगायबोनांगोन बे फंनैसो रावखौ बुंनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।